बिपिएफआ गावसोर हायैखाय रन्जन दैमारिखौ मुं सुनानै सिमा बारायनायनि बाथ्राखौ बायदिसिना बुंफ्लानानै पलिटिकेलि गावसोरनि स्टेबलखौ लाबोफिननो नागिरदों, स्टेबिलिटिखौ। बेयो मालाबाबो जाफुङा। रायजोफ्रा बिसोरखौ फुटबल जोगारनाय बायदि जोगारखाबाय। बे ब्लाडार जिनाय बायदि बल जानानै बिथांमोना गेलेजाबावनो नागिरबा बोरै जानो। थांनाय 75 बोसोर भारतआ उदांस्रि जानायनि उनावबो जोंनि बिटिआर हालामाव दिनैसिमबो 46टा गामि नन केटेस्ट्रियेल जानानै दङ, जेरावहाय दिनैसिम 75 बोसोराव हानि सायावहाय सार्भे खालामनाय जायाखै। आरो बे 46टा गामियाव थानाय फ्राय 1,20,000सो मानसिफोरा दिनै ओरैबायदि खस्थ'जों भुगिना दङ, बिथांमोना खुनु गभर्नमेन्टनि आसनिखौनो मोननो हाफेराखै। मानोना बिथांमोनाव खुनु फोरमान गैया बेनियाव थानायनि बासिन्दा हिसाबै, हा दंजायो हिसाबै। मानोना हायानो जोंनि जेनिबो गुदि हिसाबै जिखुनु खामानिखौ मावनोब्ला जोंनो हानि मोनसे रसिद नांगौ एबा फोरमान नांगौ, बा जोंनो मोनसे प्रुफ नांगौ। बे खामानिखौ दिनै जोङो 75 बोसोरनि उनाव जोंनि इउपिपिएल दोलोआ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनै ड्रन सार्भे खालामगासिनो दङ। आरो माखासे ड्रन सार्भे खालामनो थाबावदों, बे खालामगोननाय बे कन्टिनिउसन जाबाय थागोन। खिन्थु बेखौनो बिपिएफ दोलोआ जोंखौ पलिटिक्स गेलेदों होननानै हाद्रि सारफ्रावनो नागिरदों रायजो राजानि मोखाङाव एबा मेगनावहाय। बे खोब लासिंसिं बाथ्रा जादों आरो बेफोरबायदि खामानिखौ जों मावफुंनानैसो नागारगोन। फारसेथिं थांनाय 17 बोसोराव जा जोंनि समाजावहाय जोंनि बर' समाजा जेराव 33% जौखोन्दोआल' हा गोनां, बाखि 66 जौखोन्दोआनो बिटिआर हालामावहाय हा गैजायै बर'फोर। बेखौ खाबु लानानै थांनाय 17 बोसोर जा सरकारा रायजो खुंदोंमोन जोंनि बिटिआरखौ, बे खुंनाय बिटिसिनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे स्वयं प्रमिला रानी मिनिस्टार, स्वयं जोंनि रिहन दैमारि मिनिस्टार, बिथांमोना हाग्रायावहाय हाग्रा दाननानै गय गायदों, दंफां गायदों, साफात गायदों, गोबां बायदिसिना खालामदों। बिथांमोना ओरैबायदि इनक्रस जादों, जायनि जाहोनाव दिनै रायजोफ्रा हाफा मुवा जानो बाध्य जादों। जोङो लाजिदों। बिथांमोना रायजो राजानो सुरक्षा होनो थाखाय नागारनानै बिथांमोना गावसोरनो सिखावफोरबायदि, डकाइटफोरबायदि जोंनि हा हुखौ धंस' खालामनानै, हाग्रा बंग्राखौ धंस' खालामनानै समाजनि समाजतन्त्रनि बेरेखायै खामानि मावनायखौ जों नुबोनो मोन्दों। जेखियानो जायाथों, 2006 मायथाइनि सिगांनि जाय जोंनि बे हालामनि रायजो राजाफ्रा स्पेसियेलि प्रटेक्टेड कमिउनिटि हिसाबै जोंनाव माखासे माहारिफोर दङ, बर'फोरजों लोगोसे ट्राइबेलफोरजों लोगोसे, बिथांमोननि जा हानि मोननांगौ मोन्थाय बेखौ जों होखागोन। बे जोंनि बुंनायनि राव नङा, बेयो जोंनि सुप्रिम कर्टनि मोनसे अर्डारखा। आरो बे बावैसोनो सुफुंजानो थांगासिनो दङ, जायनि जाहोनाव जोङो साननैसो सिगांल' फरेस्ट एरियायाव थानाय 2006 मायथाइनि सिगांनि मानसिफोरनो जोङो हानि मोन्थायखौ होनाय जाबाय। सिमा बारायनाय आरो दानख'नायखौ जों माखासे टेकनिकेल प्रब्लेम दङ, जों बेखौ बुंजोबनो उसुबिदा। बिपिएफआ गावसोर हायैखाय रन्जन दैमारिखौ मुं सुनानै सिमा बारायनायनि बाथ्राखौ बायदिसिना बुंफ्लानानै पलिटिकेलि गावसोरनि स्टेबलखौ लाबोफिननो नागिरदों, स्टेबिलिटिखौ। बेयो मालाबाबो जाफुङा। रायजोफ्रा बिसोरखौ फुटबल जोगारनाय बायदि जोगारखाबाय। बे ब्लाडार जिनाय बायदि बल जानानै बिथांमोना गेलेजाबावनो नागिरबा बोरै जानो।